मोनगु मैदेर हाथाइफोरजों लोगोसे सानै सुबुङा हमजादों। बे समाव मोनसे सोमोनांथाव खौरां। आसामनि कामरुप जिल्लानिफ्राय मोनगु मैदेर हाथाइ गासै 6.012 केजि आरो सानै लांखारग्रा दायनिगिरिफोरखौ हमनाय जादों। वाइल्ड लाइफ क्राइम कन्ट्रल ब्यूरो कामरुप वेस्ट डिभिजननि जाथायै गोख्रोङै नायबिजिरनायाव बे मैदेर हाथाइ आरो सानै दायनिगिरिफोरखौ हमनो मोननाय जादों। हमजानाय दायनिगिरिफोरखौ एडिसन नन्ट्री आरो दारिसन ननराम सानैबो मेघालय रायजोनि रिबय जिल्लानि थागिबि होननानै मिथिनाय जादों। हमजानाय दायनिगिरिफोरा खारखुमानो नाजादोंब्लाबो नाथाय खारखुमानो हायाखै आरो दा फालासबारि पुलिस थानायाव दायनिगिरिफोरखौ दैथायहरनाय जाबाय। जाथायखौनो दासिमबो आरोबाव बिफानाव गोख्रोङै नायबिजिरबावगासिनो दं। मोनगु मैदेर हाथाइफोरजों लोगोसे सानै सुबुङा हमजादों। बे समाव मोनसे सोमोनांथाव खौरां। आसामनि कामरुप जिल्लानिफ्राय मोनगु मैदेर हाथाइ गासै 6.012 केजि आरो सानै लांखारग्रा दायनिगिरिफोरखौ हमनाय जादों। वाइल्ड लाइफ क्राइम कन्ट्रल ब्यूरो कामरुप वेस्ट डिभिजननि जाथायै गोख्रोङै नायबिजिरनायाव बे मैदेर हाथाइ आरो सानै दायनिगिरिफोरखौ हमनो मोननाय जादों। हमजानाय दायनिगिरिफोरखौ एडिसन नन्ट्री आरो दारिसन ननराम सानैबो मेघालय रायजोनि रिबय जिल्लानि थागिबि होननानै मिथिनाय जादों। हमजानाय दायनिगिरिफोरा खारखुमानो नाजादोंब्लाबो नाथाय खारखुमानो हायाखै आरो दा फालासबारि पुलिस थानायाव दायनिगिरिफोरखौ दैथायहरनाय जाबाय। जाथायखौनो दासिमबो आरोबाव बिफानाव गोख्रोङै नायबिजिरबावगासिनो दं। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरेपि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरेपिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं बायाव दं आरो बे एसआइ निउर' थेरेपियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।